हेलो फ्रेंड्स बरायबाय बड जब इनफो यूट्यूब चैनलाव BTC गवर्नमेंट जब्सनि सायाव डिसकास खालामगोन जानो हागौ नोंथांनि कुइसना बेयावनो गासिबो मोनजोबगोन बेखायनो भिडिअखौ नायजोब आसा खालामो मोजां मोनोबा लास्टआव लाइक खालामगोन कमेन्ट्स खालामगोन आरो जायफ्रा चैनलाव गोदान साबस्क्राइब खालाम मानोना गवर्नमेंट जब्सनि सायाव नोंथांमोनाहाय थाबनो आपडेटखौ मोनबाय थानो हागोन दा लोगोसे एग्जाम जानो फैगासिनो दङ BTC सेक्रेटारिनि आन्डाराव जायफ्रानोखि एप्लाइ खालामदोंमोन आरो जायफ्रा इन्टारनेटजोंहाय एक्टिभ थायो बिथांमोना फ्राय मिथिगौ जब ओंखारनायखौहाय आरो जायफ्रा नायासै थ' बिथांमोनाहाय मिथियासै थ' बेखायनो जायनो जब नागिरो नोंथांमोनाहाय इउट्युब चेनेल बा नोंथांमोनाहाय नेटजोंहाय एक्टिभ थाबाय थाबानो जाबाय जाहाथे साख्रि ओंखारनाय लोगो लोगो एप्लाइ खालामनो हायो जाहाथे डेट बारग'आ स' बेखौ जों बेयावनो दोनथ'बाय देन बेनिफ्राय नोंथांमोननि एग्जामनि सायाव डिसकास खालामगोन ग्रेड 4 आरो ग्रेड 3 BTCनि जब प्रफाइल एन्ड बेनिफ्राय सिलेक्शन प्रसेस एग्जाम माबोरै जागोन नैबे JAA स्टेन' बेनिफ्राय ग्रेड 4 आवहाय स' बिदिब्ला जों थांनांगोन अफिसियेल साइडआव स' दायो जों फैबाय अफिसियेल साइडआव BTCनियाव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो जोंहा लिंकआ मोननै बड'लेण्ड इउनिभारसिटियाव मोनसे बेनिफ्राय नैबाव मोनसे स' जोङो बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोनाहाय दायो ग्रेड 3 हिसाबै डाउनलड खालामदो बेयाव मोननै पस्टार दङ नै आं फार्स्टआवनो डिटेल्सखौ क्लियार खालामगोन JAA पस्ट दङ बेनिफ्राय स्टेन' दङ अके स' स्टेन' बेनिफ्राय JAA दा फार्स्टआव बुंनांगोन नोंथांमोननि साख्रिया लाइफ टाइम BTC सेक्रेटारि अफिसाव जागोन जेरावबो नोंथांमोना थांनो मोननाय नङा बेखौ मिथिना लाखादो जे नोंथां बेयावनो थाहैनानै साख्रि मावनांगोन जेब्लासिम नोङो 60 इयार्स जायागौमानि नोङो बेयावनो मावबाय थानांगोन अके देन बेनिफ्राय जोंहा दायो एग्जाम प्रसेस स' नोंथांमोननि एग्जामा नैबे मोननैजों मोनसेल' एग्जाम जागोन अके कम्बाइन एग्जाम जागोन कम्बाइन एग्जाम माने पेपारा मोनसेल' बेयावनो नैबे मोननैजों काट अफ वाइसआवहाय गाव गावबागाव एक्सट्रा थांनानै नोंथांमोनखौहाय लेंहरगोन सेकेन्ड स्टेजआव दा नैबे स्टेन'आ एसे खम काट अफ थांगोन बेनिफ्राय JAA खम काट अफ थांनाय नङा मानोना बेयाव गोबां केन्डिडेट्स दङ दा नोंथांमोना 70+ एबा 80+ टारगेट खालामनांगोन मानोना जोबोर बुरजा केन्डिडेट्स दङ गैयाब्लाबो 6000नि खाथियाव एग्जाम लिरगोन 20 पस्टआव अके बे जाबाय JAA एन्ड बेनिफ्राय नैबे स्टेन'आव हमना ला 300 एबा बेबादि 500नि आन्डारावहाय बेयाव एग्जाम लिरगोन स' स्टेन'आवहाय स' बेनिफ्राय दानिया फैबाय एग्जामा जा कम्बाइन एग्जाम जागोन नालाय मोनसेल' एग्जाम आरो बे एग्जामा पास जानाय लोगो लोगो काट अफ लानानै हमना ला 80 लाबाय JAA देन नोंथांमोनखौ लेंहरसिगोन बेनो जाबाय भाइभा टेस्टआव स' भाइभा टेस्ट दङ बेयाव स्किल टेस्ट गैया अके स्किल टेस्ट बेयाव कम्पिउटार टेस्ट गैया भाइभा टेस्ट दङ स्किल टेस्ट गैया भाइभा टेस्टआव जायनोखि मोजां पारफरमेन्स होयो बेनि मार्क्सआ प्लास जानानै नैबेजों प्लास जागोन नोंथांमोननि पेपारनिजोंहाय बेनिफ्राय लास्टआव मेरिट लिस्ट ओंखारगोन आरो जायफ्रा मेरिट लिस्ट ओंखारो नोंथांमोनाहाय लाइफ टाइम BTCआव साख्रि मावहैनांगोन नाथाय मोनसे बाथ्रा इन्टारनेलि जे पस्टआ डिस्ट्रिक्ट वाइज थानो हागौ हमना ला 20खौ नोंथांमोनाहाय 5जों रानोबा स' नोंथांमोना मिथिगौ 7 थ' मोनसे डिस्ट्रिक्टआव 7 पस्टआ थानो हागौ बेबादि जुदि रानोब्ला अके स' बेनिफ्राय नङाबा रानाबा ओरैबादि बाथ्रा थायो जे हमना ला क'क्राझाराव गोबां काट अफ मोनबाय क'क्राझारानो बे 20 पस्टखौ लाजोब्बाय बे जाथावा स' बेखायनो डिस्ट्रिक्ट वाइजआव माने पस्टआ थानो हागौ डिस्ट्रिक्ट वाइज पस्टआ थानो हागौ स' बे जाबाय नोंथांमोननि देन स्टेन'आवबो हमना ला कम्बाइन एग्जाम नालाय मोननैजों मोनसे बेनिफ्राय एग्जाम पास जाबाय देन बेनिफ्राय सेकेन्ड स्टेजआव नोंथांमोनखौहाय शर्ट हेन्ड टेस्ट लागोन अके बेखौहाय नोंथांमोनखौहाय स्किल टेस्ट लागोन आरो स्किल टेस्टआव पास जाबासो बिथांमोननोहाय साख्रि होनाय जागोन हमना ला जास्ट एक्जाम्पल 80 वर्ड्स लिरनांगोन पर मिनिट शर्ट हेन्ड टेस्ट बिथांमोनाहाय लिरनांगोन थिग बेबादिनो स्टेन'आव बेबादि टेस्टआ जायो जायनाखि स्टेन'आव लायो बिथांमोना मिथिखागौ थ' बे ग्रेड 3आ जोब्बाय नोंथांमोननि आरो बेयाव नोंथांमोननि सेलेरि होनोबा 14K निफ्राय जागायगोन आरो बेनिफ्राय 60K सिम थांगोन प्लास एसे बारा मोनगोन बायदिसिना एलेवेन्सेस थायो स' नोंथांमोनाहाय जेब्ला जब मोनो अब्ला 30नि खाथियाव मोनहैग्रोगोन जेब्ला साख्रिया जयनिं जायो अब्ला 30नि खाथियाव सेलेरि नोंथांमोना मोनहैगोन अके दा लानानै खालामनानै नोंथांमोना 27 28 फार्स्टआव स्टार्टिं जायो गभर्नमेन्ट जब ग्रेड 3आव देन बेनिफ्राय फैबाय दानिया ग्रेड 4आव स' ग्रेड 4आवबो नोंथांमोनखौ मा खालामगोन बेबादिनो नोंथांमोनखौहाय एडमिट डाउनलड खालामनो हानायनि अप्सनखौ होगोन नाथाय मोनसे बाथ्रा जायनोखि फर्म फिलआप खालामनाय एसेबो गोरोन्थि खालामाखै बिथांमोनखौसो सर्ट लिस्ट खालामनानै नैबावहाय एडमिट डाउनलड खालामनो नोंथांमोनखौहाय होगोन दा खायसे खायसे IPO दानायाव मिस्टेक खालामदों सालान दानायाव मिस्टेक खालामदों देन बेनिफ्राय फर्म फिलआप खालामनायाव मिस्टेक खालामदों अब्ला नोंथांमोनाहाय एडमिट मोननाय नङा आरो जायफ्रा एसेबो गोरोन्थि खालामाखै डाइरेक्ट बेयाव एडमिटखौ नोंथांमोना मोनगोन दा बाय पस्ट मानो होआखै अके बाय पस्ट होयैनि खारना मा जे पस्ट अफिसाव मेक्सिमाम थाबैनो डिलिभार जाया एबा खायसे खायसेयाव कमिउनिकेसना गाज्रि जायो स' बेखायनो बिसास खालामनो हाया जे टाइमावहाय मोनहैगोन मोनहैया दा बेखायनो BTCआ मा खालामदों जे जों सानदों कि माने बेखौहाय अनलाइन खालामना होबाय जास्ट नोंथांमोना बे एडमिटआव नोंनि फट'खौ सिथाबना होबानो जाबाय अके जेबो टेनसन गैया स' नोंथांमोना ग्रेड 4खौ बेयावनो मोनगोन देन बेनिफ्राय ग्रेड 4नि सेलेरि बेनिफ्राय सिलेक्शन प्रसेस दा सिलेक्शन प्रसेसआ बेनो जों हमना लादों जुदि 10 डिसेम्बराव ग्रेड 3 एग्जाम जायोबा अब्ला नेक्स्टआव 17 डिसेम्बरावहाय अब्ला नेक्स्ट सानडेआव अके 17 डिसेम्बरावहाय माने ग्रेड 4नि भाइभा टेस्टखौ लानो हागौ डे 1 हिसाबै डे 2 हिसाबै 3 बेबादि जालांबाय थागोन आरो डिस्ट्रिक्ट वाइसआवहाय लानो हागौ स' बेखायनो नोंथांमोनाहाय जायफ्रा सलिस जायो नोंथांमोना मा खालामनांगोन अनलि भाइभा टेस्टल' जागोन अनलि भाइभा टेस्ट आरो बेयाव जायफ्रा मोजां पारफरमेन्स होयो नोंथांमोना मोजां नलेज होनानै पारफरमेन्सखौ श' खालामनो हायो दिन्थिनो हायो अब्ला नोंथांमोनाहाय साख्रि मोनगोन आरो सेलेरि होनोबा 12,000निफ्राय जागायो अके माने मिनिमामसो बियो बा बिनि बारायखायो
नोंथांमोना जेब्ला साख्रि मोनगोन अब्ला स्टार्टिंआव हमना ला 22,000 गाहाम हाबो ग्रेड 4 आव गासैखौबो दानला दानसि खालामनानैहाय 21 निफ्राय 22 आव नोंथांमोना फार्स्टआव मोनहैगोन एन्ड बेनिफ्राय लासै लासै इयारलि बारायगोन हमना ला दाथ' 46% डि आबो बारायबाय माने गोबांनाखि बेबादि सिस्टेमाव बारायलांबाय थायो आरो इयारलि 3% जुदि इंक्रिमेन्ट बारायलांबाय थायोबा सेलारिया नोंथांमोनाहाय सेलारिखौ मोजां मोनलांबाय थागोन दा बेनोमोन नोंथांमोननि माखासे जब प्रफाइल दा नोंथांमोनाबो ओरैबादि JAA पोस्ट मोनदों JAA बेनिफ्राय स्टेनो दङ स' बिनि आन्डाराव ग्रेड 4 थागोन आरो ग्रेड 4 बेनि हेल्पार्स जागोन थिग बेबादिनो BTC सेक्रेटारिनि आन्डारावहाय साफा नोंथांमोना हेल्पार्स पियन हिसाबै बा नोंथांमोना बेफोरबादि ग्रेड 4 स्टाफ हिसाबै मावहैनांगोन बेनोमोन नोंथांमोननि माखासे डिटेल्स भिडिअ आसा खालामो नोंथांमोना भिडिअ नायनानै गोजोनबाय आरो जायफ्रा गोजोनबाय लाइक कमेन्ट शेयार आरो जायफ्रा चेनेलखौ दा साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन बड' इउटुब चेनेलाव